डक्टराथ' बिलखौ लायनो दहैनो लिंहरदों। दाथ' आखायाव थाइसेबो फैसायानो गैया। बिलाबा बेसे जासै। मा खालामबावनांगौ? बेनोथ' जाबाय। मा खालामबावनांगौ दा? आखायाव जा थाइसे थाइनै दङमोन बे गासिबो जोबस्रांजोब्बाय मिजिं। दा मा खालामनांगौ? आयै, बेबायदि सिन्था खालामबाय थाबाथ' जानाय नङाना। आयै, नोंनि लोगोफोरनाव नङाब्ला आफा, नोंनिबो लोगोफोरनियाव जायफोरा नोंसोरजों मोजां फ्रेन्ड, लोगो गोरोबज्लायो, बिसोरनियाव सुतनि फैसा बिथ'बा होगोन ना होआ? आफा अखोरां, आथिखालाव गावनि आखायाव थाखा फैसा थायाब्ला मालायनियाव मुंबो भरसा खालामजाया। दानि जुगाव नोंनि जेसेबांखि मोजां लोगोआनो जाया मानो, थाखा फैसायाव रावबो रावखौबो सिनाया। जानो हागौ नोंजों थुरसि गंसेनि ओंखाम जाफाग्रा लोगो, थेवबो थाखा फैसायाव रावबो खाथिर खालामालै आफा। मालाय धोनिफोरा धोनि मानसिफोरनोसो दाहार हरो। जोंफोरबायदि हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोरनो दाहार होनो नागिरा। दाहार बिब्लानो बिसोरो सानो हाजिरा मावनानै जाग्रा, जोंनि फैसाखौ कि होफिननो हागोन ना बिसोरो? फैसाखौ हरना लानानै जाब्रगोनसो, बेबायदिसो बुङो। रावबो हरनो नागिरा। बिनिखायनो थांनानै थासान्दि जे थाइसे थाइनै मोनो जोङो बुथुमना लानो सोलोंनांगौ। बिपद जाब्ला बेसेबां सैसोनो गोनां जायो। जोंफोरो जि मोनो बेफोरखौनो बाहायो। थाइसे थाइनै दोननानै लानो रोङाना दिनै जोंफोरो बेसेबां गाबनो गोनां जादों। आफा अखोरां, डक्टरनि सेराव थांनानै बिलखौ सोंहैदो थां। बेसे जाखो आरो आंनो थाबैनो खोन्थाफै। आं सोरांस्रि मोनावनो बिहरथ'नोसै। आं मिथिगौ सोरांस्रिया मालाय बायदि मानसि नङा। बियो थाब्ला आंनो हरखाथारगोन। औ आफा, थां नोङो डक्टरनियाव थांनानै बिलखौ सोंहैदो। आं डक्टरनियाव थांनानै बिलखौ सोंहैनोसै। 30,000सो बुंनानै होयोब्ला मा खालामनांगौ दे? सोरांस्रिया हरनो हाब्लाबो जोंनो 10,000फोरखौसो हरनो हागोन। 30,000 गाहाम बुङोब्ला बे सोरांस्रिया अबेयाव हरनो हानो जोंनो? मिजिं, हायोब्ला आंखौ निमाहा होदो। लावगि, नों निमाहा होजानाय खामानि मावदोंना? नों साननानै नायदों? नोंनि बे मावनाय गोरोन्थिया निमाहा होजानाय ना? नोंखौ निमाहा होनो हायो, नाथाय नोंनि दायाव दे, नोंनि फान्दायनायाव दे आंनि हौवाया पुलिसफोरजों सैमा बायदि बुजानानै दोखो दोखो गावनि फिखुंखौ, गावनि आथिं आखाइखौ बेसेबां खस्थ'यै बुजानांदों। नोंखौ निमाहा होनायजों आंनि हौवानि सानाया गोमोरगोन नामा? माबायदि मानसि नोङो हा? माबायदि मानसि? नों सासे हिन्जाव जानानै नों सासे रायखुसिसो नामा? नोंखौ जोङो गामिनि बुरि गनाय रागनाय सासे सिख्ला होननानै जों नोंखौ थेवबो सनमान होयो। नाथाय नोंथ' मा खालामदों? नोंखौ जोङो एथ' मोजां मोनो, गामिनि मानसि, रान्दि मानसि, हौवा गैजाया सिख्लायैनो बुरैनाय, मालाबा थाइसे थाइनै नांगौब्लाबो जों नोंनो होयो। बेमार आजार जाब्लाबो रावबो नायग्रा गैया होननानै जोङो गावनि खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो होसो होसो नोंखौ नायनो थाङो। मालाबा नोंनो दै गरदसेब्लाबो जों सिदनानै होबोयो। नाथाय नोङो दिनै आंनि हौवाखौसो मोनबाय। नों मा खावदों मा खावा? नोंनि मोननो गोनां बान्थाखौ नों नाजावोमोन ना? आंनि हौवाखौलाय नों मानो फान्दायनांगौ? दा आंनि हौवाखौ नोङो नायनो फैदों? पुलिसफोरनो फान्दाय होजानानै बुजानाया थैबायना थैयाखै, ना गोथाङै दङ नों नायनो फैदों नामा? मा सानखो नों? मा सानखो? मानो फैबावखो नों बेयाव? मानो फैबावखो? लाजियासै नोङो? गियासै नोङो? आंनि हौवाखौ बेबायदि फान्दायनानै मा मोनखो नोङो? बेसेरा फुं जाब्लानो न' फारसे नागारलांनानै मालायनो सैमा बायदि हाजिरा मावहैबायो। मिस्ट्रि जगालिफोर मावहैयो, बनफोर सिनहैलाबायो मालायनि न'आव हाजिरा मावनानै जायो। मा मेगन नांनानै नोङो आंनि हौवाखौसो बेबायदि फान्दायनानै बुजा होनो मोनखो? बिराद गोजोननाय मोनबाय आरोना नोङो? बिराद गोजोननाय मोनबाय? ओंखारलां नों, दानो ओंखारलां। बे समाव जोंहा सिन्ता जादों, दुखु जादों नोंनि थाखै। जोंहा दिनै हाजार हाजार सुख'नो हायै, नागिरबाबो मोनख'यै बेसेबां दाहार जानानै दङ। फैसा नांगौ जादों। जोंहा मा सिन्ता जादों आरो नोङो जोंखौ मिनिनो फैबावदों। आं बुङो लावगि, नों दानो ओंखारलां बेनिफ्राय, दानो ओंखारलां। नोंहा बेयाव दसेबो थानो सम गैया जोंनि सेराव। दानो ओंखारलां। आंखौ निमाहा होदो। लावगि, आं सानाखैमोन नोंनि आंखौ एथ'ग्राब बेबायदि फासायगोन होननानै। आं नोंनि मा खहा खालामदोंमोन आं लावगि? नोंनि मा खहा खालामदोंमोन आं? नोंदि आंखौ मानि थाखै, मा दायनि थाखै, मा साननानै आंखौ नों एथ' हामा फासायखो? लावगि, मानि थाखाय एथ' हामा फासायखो नों आंखौ? नोंदि आंखौ बेबायदि फासायगोन आं सानाखैमोन। गोरोन्थिखौ मावखांनायनि उनाव निमाहा बिब्लानो दे गासैबो जोबगोन बे नङा।
निमाहाखौथ' आं होगोन नाथाय नोंहाथ' जोबोर गिदिर गोरोन्थि जाबायना लावगि नों स्कुटि खावदों ना बायदों आंथ' बेखौ मोनथियामोन नोंनि मोननो गोनां साजाखौ नों नाजावोमोन ना मालायनो मानो होखो नोङो सि बेबायदि मावनो नाङामोनलै लावगि नोङो बेबायदि मावनो नाङामोन आं जोबोर दुखु मोनदों नोंखौ औ आंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय नाथाय बिनि थाखायबो आं राजि आंखौ मा साजा होनो गोसो हो आं नाजावगोन नोंखौ साजा होनो जों इसोर नङा लावगि दा जोंहा गोबां दुखुआव दङ नों ओंखारलांदो आं मिथिगौ आंनि बे गोरोन्थिया निमाहा होजानाय नङा थेवबो आं नोंसोरनि खाथियाव एसे थाखा लानानै फैदों मिजिं आरो ददे आंखौ निमाहा होआब्लाबो आंनि बे एसे होफैनाय थाखाखौ लादो आंनि थाखाय मिजिंआ बुजाबाय बेसेरा आरोथ' गोबां बिल जानांगौ जाबाय बे बिलखौ बे फैसाजोंनो थिरायदो न लादो न ददे बे फैसाखौ लादो न आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे फैसाखौ आं होदों नोंसोरनो जेसेबां बिल जायो बे फैसाजोंनो होदो गासै बेयाव 30,000 दङ ददे लानो नाङा बे फैसाखौ आंखौ जेरै फानदायदों स्कुटियाव नोंखौबो बे फैसाखौ फानदायगोनसो बे फैसाखौबो आरो सोरनिफ्राय खावनानै लाबोदों सोर मोनथिनो ददे लानाङा बे फैसाखौ ओहो आं फानदायला नोंखौ फानदायनायनि मोननो गोनां बान्थाखौ आं गामिनि हिन्जावफोरनिफ्रायनो थोजासे मोनखाबाय बेखौ आंनि गावनि पकेटनिफ्रायनो होदों ला न ला ओरैनोब्लाबो मिजिंखौ बेनिफ्राय देरहनो गोबां थाखानि गोनांथि जाखादों आं फैसाखौ लानायानो मोजां जागोन ना लायैयानो मोजां जागोन मिजिं जोङो थाखानिनो गोबां सिन्था जानानै दंखायो फैसाखौ लानोसै नामा जोंहा एसे रेजें जागोन न ददे फोथाय बे फैसाखौ आं नोंसोरनो आंनिफ्रायनो होफैदों जेबो गिनांगौ गैया आंनि थाखायनो बेफोर गासैबो जादों आं बेनिखायनो बे थाखाखौ अननायजों होफैदों नाजावदो न आरो आं जि गोरोन्थि मावबाय मिजिंनि सायाव स्कुटिखौ लानानै बे फैसानि सायावबो जुदि आंहा माबा मोनसे गोरोन्थि बा नोंसोरनि सायाव माबा मोनसे खैफोद फैबावोब्ला नोंसोर आंखौ बुथारनो हागोन आं राजि थेवबो आं नोंखौ बुङो दे बे फैसाखौ लानायाव जेबो गिनांगौ गैया लादो न अननानै प्लिज आरो आं गोख्रैनो थांनोसै आंहा जोबोर गिदिर गोरोन्थि आं नोंसोरनि सिगाङाव थानो समाया लावगि नों मानो बिदि नों गावनो गोरोन्थि मावबाय आरो जोंनि खैफोदावबो नोङो आरोबाव नोंनो अनसायफिनबाय लावगि नों मानो बिदि रागाजों नोंखौ गोबां रायफ्लांबाय बुंफ्लांबाय लावगि नोंबो दुखु दा मोनसै आं फैसाखौ नोंनिफ्राय लानो गोनां जासिगोन मानोना गोबां बिल जानांगौ जाबाय जोंहा आखायाव थाइसेबो फैसा गैला बेनिखायनो बे फैसाखौ नोंनिफ्राय लानाय जाबाय लावगि नों मानो बिदि गावनो गोरोन्थि मावो आरो गावनो अनसायफिनबाय जोंसो नोंखौ मदद होनो नांगौ मानोना नोङो सिख्लायैनो बुरैना थाबाय उन सिगां नोंहा नोंखौ नायनो रावबो गैया जोंसो नोंनो होनो नांगौ नाथाय नोंनिफ्रायनो लाफिननाय जाबाय लावगि दिनैनिफ्राय आरो नोङो रावनिबो सायाव बेबायदि इनाय अनागार गाज्रि खामानि दा मावसै जि मावबाय जोंनि सायाव जोंबो निमाहा होबाय आरो नोंबो मोजां जादो लादो दे लादो आरो जोबथा बाराव खनसे बुंबावो मिजिं आरो नोंबो आंखौ निमाहा होदो आयै आया जाय मानसियानो आंनि आफाखौ फासायनानै बुहोदों बे मानसियासो फैबावलायदों आफा बियो जोंखौ अनसायनोसो फैदों गावनि गोरोन्थिखौ सिमान जादों जेबो दा बुंसै ओमफ्राय आफा नों डक्टरनाव बिलखौ सोंबाय ना डक्टरालाय बिलखौ बेसे बुंखो आयै बिलखौ नायबाय डक्टरा गासै बिलखौ 22,000 होननानै बुंदों 22,000 नो औ आयै 22,000 ओमफ्राय लान्जाय माबा मोनसे दंदेरबावोमोन दे जाबाय दे लावगि नों होफैनाय फैसाखौ
नों माखासे लांफिननो हागोन जोंहा बिला 22,000ल'सोनो ददे आं मिजिंनि मुङै 30,000 लानानै फैखादों जेसे बिल जादों बेखौ होनानै जेसेबां बासिदों बेखौ नोंसोरो लादो दे आं थांनोसै दे दे डक्टरखौ लोगो हमना बिलखौ होनानै थौदो बिदिब्ला थांनोसै दे बिदिब्लालाय फैदो ओइ आंखौलाय माने एथ' नायखो नोंलाय मोजां नुदोंलै नोंखौ दिनै सोरांस्रि दख'ना गानबा नोंखौ बिराद मोजां नुयोब्रा जालायगोन माखौबा नुलायगोन नोंहा फिसौ फिथाइ मोनलायलांबाय लासिसिंनो बुरै जालायलांबाय लाजिया नामा बेबायदि बुंनो लाजिनाय मोनो आं बिदि बुंजाबाथाय नोंमारगौब्रा नोंखौ दख'ना गानबा थारैनो जा मोजां नुमारो आङो मालाया नुयोना नङा मिथिया खिन्थु आंबा हरै नोंखौ जा समायना नुयो दे बांद्राय बाख्नायनो नाङा बाख्नायनायावनो मालाबा गालेनोनो ओमफ्राय इसा बिफा आं नोंनो मोनसे खोथासो बुंनो दिनैहाय जाफुङा जोंहानाव फैगोन माने जाफुङा जोंहानाव खनसेनो थाफैखासिगोन आरो ना मानो आंनो लिंनाय बायदि जाबाय मा लिंनांगौ नोंलाय फरायबाय थानाय मानसिखौ मानो लिंहरनांगौ बेयाव फैब्ला माथो बिनि फरायनाया जानायानो नङा बिमा बिफा दङ बिमा बिफाया मालाय नायदों फोरोंदों आरो मेट्रिक एग्जामानो सफैथारबाय मानो लिंहरनांगौ नोङो बेनि थाखायनो लिंहरदों आं माबाहाय इसा बिफा आबौ जाफुङासो बुंदों माबानो नोंना बिजामादैया दामानि फिसाजोखौ माने जोंहानि इसाखौ जा अयथासार खालामगासिनो होननानै बुंदों सानफ्रोमबो नांलायो बुलायोनो आबौ जाफुङा फरायब्लानो नांलाय खमलाय जालायबाय थायोनो आबौ जाफुङा बेबायदियाव माबोरै फरायनांगौ आरो माबोरै मेट्रिक एग्जाम होनांगौ बियो बेबायदि न'खरनि नांलाय खमलायाव नंगौना नङा जाखो खोथायालाय बे गथ'आ बेयाव थाफैनो लुबैनानैनो बिमा बिफाखौ फानदायाखैथ' बिमा बिफाखौ फानदायबासो बेयाव थाफैनो मोनगोन नालाय गथ' मानसिफोरनि खोथाखौ बारा दाला बिनि मोजांनि थाखाय सार बेयाव फैब्ला बिनि फरायनाया जानाय नङा होजोंनो थाथों नङाहाय बिफा इसाखौबो लोगो मोनखादों इसायाबो गावनि खुगाजोंनो गासैखौबो सिमान लादों थारैनो जोबोर असान्तियाव सोमजिनानै दङ बिसानि न'खरा बेनिखायनो आबौआ बेयावनो थाफैथोंसै जानांगौ बियो दा बेलासिहालागै फैनोसो हागौ बेनिखायनो बै समावनो जेब्ला बे रियाना आंनि फिसाजोनि जिउआव फैदों अब्लानो आं सानबाय थाखादोंमोन बबेनि मानसि सोर उन गैया सिगां गैया जेबो मिथिया हसिया बेबायदि गोरोबफैनाय साननैयावनो गोरोबफैनानै आंनि फिसाजोनि गोरबोआव जायगा लानो हानाय मानसि माबायदि जाथावगौ आं बै समावनो गोबां उल्था फाल्था सानबाय थाखादोंमोन थेवबो जानो हागौ मोजां गोरोबज्लायगोन अनज्लायगोनदां साननानै आरो नोंसोरनि बुंबाय थानायाव आं सिरियै थाबाय आं सानखाथारदों बे मानसिया बोरैबा जाखागोन खोनासंलाय बिमा बे मानसियाना हयथ' आंनि फिसानि सम्पतिखौ नुनानैसो आंनि फिसानि न'खराव आंनि फिसानि गोरबोआव जायगा लादों बायदि मोनदों आं बिखौ आंबो एखनब्ला बिदिनो सानसै गोदानावथ' जोबोर मोजांमोन माथो इसायाबोथ' जोबोर बाख्नायसोयोमोन मोजां अनो फिसालाखौ आंखौबो अनो जोथोन लायो नाथाय दाथ' माथो बोरैबासो जालांबाय आं फिसाजोनि न'आव थांनानै गासै सम्पतिफोरनि लेखाफोरखौनो न'आव लाबोनानै दोनफैगोन अब्ला बियो मुंबो खालामनो हानाय नङा आरो बांद्राय असान्थिथारबालाय होखारहरबानो जायो दा बिहालाय मा दं बेयावलाय आंनि फिसाजोनि न'खराव हाबफैनानै आंनि फिसाजोखौ असान्थि खालामदों होनब्ला आं ओरैनो थागोन नामा बिखौ होखारहरगोन आं दे आरो बारा हारला दा खालाम रावबो खोनायै बायदि ओरैनोब्ला जोंनि न'खरनि मानसिफोरखौ एसे एसेयावनो गामिनि मानसिफ्राबो मिनिनो बिराद मोजां मोनो ओइ आबै ए आबौ नै नोंनि आबौजों आंजों नोंनि खोथाखौनो रायलायगासिनोमोन आबैलै आबै आबौ आबै आरे फैदोंल' मानसिया खोथा गैया बाथ्रा गैया मानि गाबलाबायखो आबौ ओइ आबौ जाफुं मा जाखो मानो गाबदों ना नोंमाया नोंखौ बुदों नामाथो औ आबौ फैदोंल'सो मानसिया मानो गाबदों आबौ मा जादों हो बुंलाय बुं आबौ सना मा जादों आबै आइजों आफाजों जे नांलायगासिनो ओमफ्राय आंनि आइखौबो बुदों आफाया ओमफ्राय आं इसोर सानैखौबो रायखावहैदोंमोन ओमफ्राय आंनि आइया आंखौसो रायबावदों आंखौसो बुनो नागिरबावदों आं आरो बेयाव थांला आबै आरो आबौ आं आरो बिसोरजों माब्लाबाबो थांला आं बेयावनो थानोसै दिनैनिफ्राय मिसा आंनि आइयाबो आंखौ अना आंखौ रावबो अना आं बेयावनो थानोसै आंलाय नोंखौ दिनैनो लिंहरखादों दा
ओमफ्राय नों फैदों माथो जेबोखौनो लाबोआखै बेगबो गैया आरो नोंनि फरायनाय बिजाबफोरखौबो माथो लाबोआखैनो नोङो ओहो आं जेबो लाबोआखै आं थांला आबौखौ थिनहराबै आबौआ लानानै फैजोबथों नुदों आइसा बिफा नोंनि फिसौआनो नोंनि सिगाङाव बुंजोब्बाय आं दहाय बुंनायखौ नोङो गथ' मानसिनि खोथाफोरखौनो लायो नामा होननानै बुंदोंमोन ना दाथ' नों खोनाबायना नोंनि खोमाजोंनो आबौखौ न' सिङाव लाना थांदो फै आबौ न' सिङाव फै आया बिदिब्ला खोथाया नंमारगौसो बे इसेयालाय मानोथो मोनथिहोथाराखै बे जाम्बि गथ'आ माखौथो एफा रायजाबाय बुजाबाय थादों बेलाय मा जाम्बि गथ' बियो खोन्थाना लायाखै अब्लाबो रलाय र'